आं बेखौसो बुंनो लुगैदो जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोदानै दानाय माखासे माने आफादफोरानो दिनै थांनानै थानो हाया। समाजारि आफादानो जोंनि जायगायाव जुदि थांनानै थानो हायाखैबा आरो राजखान्थि आफाद गोदानै दानायाथ' माबायदि जागोन आं बुजिस'वाखै। गोदान आफाद दानायनिफ्राय आं सानो जेबो खहा जानाय नङा। 17 बोसोराव जाय बिथांमोना खामानि मावनो हायाखै दिनै बोसोरब्रैनि गेजेराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि ओनसोलाव जों आबुङै मावनो हायाखैबाबो नाथाय बिथाङा 17 बोसोराव जिखिनि मावनो हायाखै बेखौ बोसोरब्रैनि गेजेराव जों मावनो हादो। दा बिथांमोननि रावखौ बयबो मिथिखायो रायजो राजाफोर नङा होमबा। बिथांमोननि जेनाखि भाषण आरो जेनाखि रावफोर बैफोर रावफ्रा बिथांमोना मा जायो एकदम बिराद स्लिम स्लिम जायो आरो रायजोफोर माने खुथ्रु खुथ्रा जाफेरा बिथांमोननि बाथ्रा बुंनायफ्रा माने रेन्दा होनायफोर बायदि माने बै रेन्दा होनायाव गामसा दुथिफ्रा थाबथाबावोबा नाथाय बिथांमोननि बाथ्रानि जेनाखि रेन्दा होनाय बे रेन्दा होनाया माब्लाबाबो थाबथाया। रायजो राजाफोर बेखौले मिथिखानानै लानांगौ। दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि सरकाराव थानाय गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै गिनाय मोन्दोंब्रा रायजो राजाफोर 100% गिनाय मोन्दों। दिनै बिनि थाखायनो दिनै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेराव मा जादों माने फैनानै नाना बाना बुंफैग्रोनो गोनां जादों आरो माने NDF राजनिति हान्जा जोनोम होनाया खहा जाया जाहैदों रायजोफोर। थारैनो जामारा जायो रायजोफोर एसेब्लाबो खहा जायो एकदम 100% खहा जायो। आरो दिनै बिथांमोननि सरकारखौ दुखु मोननानैनो बै राजनिति हान्जाखौ जोनोम होनाय जादों। दा बिदिब्ला मानो खहा जाया रायजोफोर एकदम जायो खहा जायो गोबां खहा जागोन। बे सरकारा नायबाय थाबानो जाबाय फैगोन समफ्राव रायजोफोर। दिनै बिथांमोना बिराद गिदिर गोजौ माने बिटिआर सान्थि सुक्ति लाबोबायनो एकदम जोंनि BTCआव बिराद डेभेलप जाबाय उन्नति जाबाय। माने 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जे खामानिखौ मावनो हायाखै बे खामानिखौ बे 4 बोसोरावनो बिथांमोना मावजोब्बायनो रायजोफोर मावजोबबाय रायजोफोर। 17 बोसोराव जे खामानिखौ मावनो हायाखै बे 4 बोसोराव प्रमद बन्धु बिथाङा मावजोब्बाय स्लिम स्लाम जोब्बाय आरो दा बेसेबां मिनिथाव नङा होमबा रायजो राजाफोर। दिनै बिथांमोना रायजो राजानि गांनाय उखैनायखौबो दिनै सुफुंनो हायाखै। रायजो राजाफोरखौ दिनै नायनो हायाखै। NDF बिदा फंबायफोरनि जेंनाखौबो दिनै 1%बो बिथांमोना मावफुंनानै होनो हायाखै नङा होमबा। दिनै रिहेबिलिटिनि नामाव बिथांमोना राजनितिसो गेलेगासिनो दं। दिनै बै 4 बोसोरनि सिगां जुदि NDF बिदा फंबायफोरनो जेनाखि रिहेबिलिटि जे होनांगौ रां बैफोरखौ होयोमोनब्ला बिथांमोना बै थाखाजों एसेब्लाबो दिनैसिमाव बे 4 बोसोराव दिनैहाय एसेब्लाबो गोबां माने फिसा फिसौ बिजनेस मावनानै दिनै उन्नति जाबोसिगौमोन। मोनसे मोजां लामायाव फैनांसिगौमोन रायजोफोर नङा होमबा ना नङा। नाथाय दिनै बिथांमोना 4 बोसोर लेलाय दोननानै दिनैसो माबा रिहेबिलिटि होनो होननानै माबा दिनै मा होनो बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव माबा रानदोंनो मा होनो बिदिखौ चेक रानदों जाहैदों रायजोफोर। दा बेफोर राजनिति नङा रायजोफोर। राजनिति गोबां राजनिति बेखौ गुबुंले राजनिति होनो रायजोफोर जाय राजनितिखौ गुबुन हारिनि गेजेराव नुफेरनाय नङा आरो। दा बिदिबा मानो खहा जाया बै सरकारा मानो खहा जाया रायजो राजाफोर। दा रन्जन दैमारिनि बाथ्राखौ सिन्था खालामदो रायजो राजाफोर नङा होमबा। दिनै बिथांमोना पिस एकर्ड लाबोनाया 5 बोसोरानो जाहैबाय नङा होमबा। अब्लाबो दिनैसिमबो बिथांमोना उदां अख्राङाव फैनो हायाखै। आरो बेजों लोगोसे गोबां केडार्सफोर दं नङा होमबा बे जेलखानायाव नाथाय दिनै बिथांमोनखौबो उदां अख्राङाव नुनो मोननाय जायाखै। बिदिब्ला मा सुक्ति जाखो बेलाय मा सान्थि एकर्ड जाखो बेलाय रायजोफोर नङा होमबा। जों बेखौ सिन्था खालामनांगोन। दिनै बैफोरखौ सिन्था खालामनानैनो दिनै NDF बिदा फंबायफ्रा नैबे मोनसे गोदान राजनिति हान्जाखौ जोनोम होनाय जादों रायजोफोर नङा होमब्ला। साननो गोनां बाथ्रा। दिनै बिथांमोनहा बुंबाय थादों जायनाखि बिथांमोना सरकाराव थादों बे बिथांमोना बुंबाय थादों रन्जन दैमारिया गगोन सावरायगासिनो दं। आरो NDF केडार्सफ्राबो दिनै जेलखानानिफ्राय उदां अख्राङाव फैगोन सावरायगासिनो दं। एकदम माने सावरायै माने बे 5 बोसोरखौ बिथांमोना सावरायजोब्बाय रायजो। नाथाय दिनैसिमबो गनोल' रोङाखै। माने ओरैबायदि मोजां खामानि मावबाय आरो बिसोरो रायजो राजाफोर नङा होमबा। दिनै सावरायनायावनो दिनै बिथांमोना जोबलांबाय सरकारानो बायलांबाय। अब्ला रायजो राजाफ्रा माखौ फोथायबावगोन रायजोफोर। ना बै फैगोन 2025 मायथाइयाव सरकार फैबासो माने बै रन्जन दैमारि बिथांमोनखौ गनायनि रादाय होनोसै नामा रायजोफोर नङा होमबा। बिदिसो जाहैगोन बिसोरना।
फैगोन समाव जुदि सरकार फैयोब्ला माने एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बख'थारसिगोन होननायसो जाहैबाय। दा गुबै बाथ्रायानो बिदिसो रायजो राजाफोर जेबो गैया माने बेफोर मोनसे राजनितिल' आरो माने मानसिखौ जेनेबा फुस्लायनाय माने मानसिनि गोसोआव सान्थना खालामनानै दोननायल' आरो बै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ बेयाव जेबो बख'नो हानाय माने एग्रिमेन्ट गैया बै एकर्डआव आरो बेखौ सिन्था खालामनायानो मोजां। दा दिनैहाय सिन्था खालामदो दिनै सान्ति सुक्ति हिसाबै गिबि जेनेबा फार्स्ट प्रायरिटि हिसाबै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौनो मोननांगौ होन्दोंमोन नाथाय बिसिनि प्रायरिटिया बबाव थाखो रायजो राजाफोर प्रायरिटिखौथ' बार होदोब्रा जेलखानानिफ्रायथ' बख'नानै खिन्थादोंमोन ना नङा होमबा बिसोरखौबो बिमा बिफा बिसि फिसाजों फैनानै रायजो जानो हानाय माबा मोनसे सुबिदा खालामदोंमोन ना नङा होमबा प्रायरिटिखौथ' बार होबावदोंमोन सान्ति सुक्तिया जाबाय जेलाथ' गनांगौमोन उदां अख्राङाव फैनांगौमोन नङा होमबा दा एनडिएफबि बिदा फंबायफोरनि बाथ्राखौ सिन्था खालामदो रायजो राजाफोर नङा होमबा दिनै बिथांमोनहाबो बिसास खालामनानै प्रमद बर' बिथांनि बिटिआर सान्ति सुक्तिखौनो दिनै नेनानै दंमोन दा दिनै बिथांमोना नेदों बिराद गोसो मोदोम जिउ होनानै बिराद साइलेन्ट गोसोजों बिथांमोना नेदोंमोन बोसोरसे नङा बोसोरनै बोसोरनै नङा बोसोरथाम बोसोरब्रै नङा बोसोरबा माने जाथारगोन रन्जन दैमारि बिथाङाबो उदांफ्राव फैथारगोन आरो जेलखानायाव थानाय गासिबो केडार्सफ्रानो गजोबगोन आरो गावसिनि जेनाखि मोन्थाय बेफोरखौ मोनगोन नङा होमबा बिदि साननानै दिनै नेयै नेयै बिथांमोननि बैसोआनो बारग'लांबाय 5 बोसोर अब्लाबो दिनैसिमबो सासेबो गवाखिसै आरो एनडिएफबिफोरनि मोननांगौ मोन्थायफ्राबो दिनै गैया होनजाबाय नङा होमबा बिदिबा सोरखौ फोथायबावगोन रायजो राजाफोर बिनिखायनो दिनैनि दिनाव माने बै राजनिति हान्जाखौ जोनोम होनाया बेयावनो जादों रायजोफोर दिनै इउपिपिएल सरकारनि गोबां दैदेनगिरिफ्रा बुंबालाय मा जानो राजनिति जोनोम होनाया जेबो खामानि गैया आरो बे राजनिति हान्जा जोनोम होनायनि उनाव सरकारा जेबो इफेक्ट गोलैया जेबो लस जाया होनलाबायबाबो जेबो लाब गैया दिनै बिथांमोना गिनानैसो दिनै गोब्रामलाबायनानै बै बाथ्राफोरखौ ससियेल मिडियानि सिगाङाव बुंनाय जादों रायजो राजाफोर बेखौ सिन्था खालाम दा दिनैनि दिनाव माने जेखि बुङा माने बे मोनसे पइन्टआनो जायो आरो रायजोफोर बिथांमोना जेबो मावनो हायाखै होननानै जायो आरो हाखायाखै माने उल्थायले दाउ बेलथायले खासि माने बेनो बे जायो आरो बाथ्राफ्रा नङा होमब्ला दा बिथांमोना बिराद मावनो हादों 17 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङा मावनो हायाखै 4 बोसोरावनो गावसोर बै 17 बोसोरनि मावनायखौ मावनो हादों जाहैदों बिदिखौ खर' मोजां होनगोन ना गाज्रि होनगोन रायजो राजाफोर नङा होमबा सोरबा उन्दै गथ'आबो बिदिखौ खर' गाज्रिसो होनखागोन आरो नङा होमब्ला मेन्टेलिटिया थिग नङा होननासो बुंगोन नङा होमबा रायजोफोर फाग्ला बे 17 बोसोरावनो मावनो हायाखैबा बे 4 बोसोराव गावसोर मा मावनो हानांगौ जाखो आरो बेबो दिनैनि दिनाव 2 मोनथामजों दाजाबनानै सरखार लालाबायनायसो नङा होमबा दा भागाथ' बयनोबो होनांगोन बेखौ रायजो राजाफ्रा बयबो मिन्थिगौ दा बिदिबा मा मावनो हानो सिन्था खालामलाय रायजोफोर दा दिनै बिथांमोना मोनसे खामानिखौ मावनो हादों बे 4 बोसोराव माने बिराद खस्थ' खालामनानै थै होनानै जिउ होनानै मोनबोनाय नैबे बिटिसिनि पावारफोरखौ बिथांमोना बे 4 बोसोरावनो माने हरजोबनो हादों आरो माने बेखौसो मावनो हादों बिथांमोना नङा होमबा आरो लासै लासैनो माने जोंनि हारिया गुबुनफोरजों नासयजानाय खामानिखौ मावनो हादों आरो थारसारा जेबो मावनो हायाखै लामा दोंसेखौनो मोजां मावनो हादों ना माबा मोनसे अफिसखौनो लुनो हादों ना माबा मोनसे कलेज स्कुल हस्पिटालखौनो बिथांमोना लुनो हादों नङा होमबा रायजोफोर सिन्था खालामनांगौ दिनै बिथांमोना बिराद मा होनो बलफोरखौ फामहोनानै देरनायफोरबायदि दुलाबायलै रायजोफोर नङा होमब्ला खिन्थु जेबो गैया बे दुनायल' बे दुनायनो बे सरकारा जोबलांसिगोन रायजोफोर दा बेखौ सिन्था खालामदो दा दिनै बिथांमोना 17 बोसोरनि मावनायखौ 4 बोसोरावनो मावबाय जाहैदों दा बेनो जाबाय दिनै हुलु हुला बिटिसिनि मोन्थायफोरखौ गुबुननो हरजोबनाय बेल'खौल' मावनो हादों रायजोफोर दा गोबां सावरायबाय दा गाज्रि मोनो बिदिबा माने एसे दोनथ'नोसै गाबोन माने नुजाफैनोसैलाय थेंक इउ